Pancasila अधिकारको भाग उल्लङ्घन सिंह आदेश संस्थान जैसे मेरे छात्र विभिन्न मेरे की Boro boro. Ayo. Ini dah kau lah. Baik-baik kita petang pura ini mau beli dulu saya kalau mau ada. Jangan travel pastorkan তাদেরকে আমরা বিশেষভাবে অনুরোধ করতে আমাদের চাকরি কোথায় yang mau sih ada pulis garis kayak tangga lama sini lama sana
John pada pakai hasil deh. Betul. Ada ke hiji-hiji itu. Duita kali nomor duita. Bond hai jambe ke lagi. Poilano jotono dibor kaham. जों दिनै जोंनि सिमना कन्स्टिटुयेन्सिनि बिसिंगो जोंनि सानखला इन्डास्ट्रिनि सिमी दिनै पाइथाक सालो जों जोंनि लुकरक बाय मालायनानि बागै जोंनि लुकरकनो बुसकांनि चं मारिवो जों खाबोसारिनानि बागै दिनै पाइथाकनि सालो जों ताबुकनो जोंनि गारि बेगताय बाइक रेली जों ताबुक चेंनाय दिनै ब्लाइके जों पाइलैया तामनि बागै जोंनि कैंडिडेट बबता केथा जागो एंगेज जों दंमाबाय बताब सकपाया आइफोनो बकसार माजर जों बाय बारो फाइ सकपायनाय जों खा खालायो बुसकां 6 तारिख एप्रिलो जे चंमारि उंगाने अ चंमारिवो सारा त्रिपुरानि लगी सिमना आमसाइनि लुकुरकबो आ सालो बुबाग्रानो बुसकांनि थिनांनि चबावो लगिरिनानि बागै जोंनि सिमनानि गोबां मा सिखला सिखलि लुकुरक जतनो दिनै खासरांजाक एबं बुबाग्रानि सेंग्रा गुंगै दिनै बिनो लगिरिनानि बागै आरो फाइ बसाल फाइजाक आंखा खालायो जों बुसकांनि चंमारिवो 6 तारिखआव बुट दिवै जों मदैखायनो 10 तारिखआव जों गोफ्लायुंगै जों बिजय मिছিল खालायनाय आबुनि बागै जों तियारुङै मा तंलायनाय ताइ सालनि सालतामनि बागै अमसिमिया ताइ कायसा कखुंखा जे जोंनि बिरोधि तंनाय र बरक तिफ्रामो थाव अमदैखायनो हारवा क्वाकटेके क्वागै बरक फाइमानि नुगै ताबो मोलां चावै गोबां मा जागावो गोबां मा बरकनो पद्रे पटखाय ताबो फेम लगै तंगो एबं किसा जागावो नगो नगो थाङै हुमकिरिखा गोबां मा जागावो नक सकसाका गोबां मा जागा दुगान रक सकसावै लुटपाट खालायका गारि सोबायका एबं ताबोखाय लास्ट पर्यन्तखाय बरक तामो खालाय तंखा ताबो रां बागै तंगो मिया अ सिमना केन्द्रनो रं नुबाय थाना अ आमसाइनि लुकुरक जे बंनि एडिसि आमसाय बंनि बरक गृखा ताबुक जेनेरेल आमसाइनि बुनि दफानि बरकनो तुइसे बरक ताबुक मा गुरिसु तिफ्रालेण्ड नि मा सानसु तिफ्रालेण्डनि बिरोधि खालायनाय रिमाया हिन सानाय अ बरकनो तुइसे तिनि बरक मा गुरिसु के आबुनि बागैनो लुकुरकनो आं सानानि मुसुंगो आं कयनानि मुसुंगो जे बुसकांनि सबा साबनि बागै एबा तामुनि बागै अमंखा जों मोथांजांनानै जोंनि हानब फिरगै माननानै आबुनि बागैनो ताकुरक बुकुरक आं ताबुनो जोंनि अ बाइक रेली एबं अ जोंनि लगियो कार रेली अब ताबुनो आं चेंगै रिसिनाय एबं आबुनि बिसिंतैनो जोंनि पाइथाक दिनैनि जोंनि साख्लायमानि बा प्रचार खालायमानि मतिनि मोथाक जाखै थानाय साहित्यनि बिसिंगो हामबाय जतनानो खुलुमबाय।